हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि बे बड' जब एलआरडि इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायहरग्रोनाय जाबाय। लोगोफोर, आं दिनै नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों आसाम पुलिसनि कमान्ड' बेटालियननि अनलाइन एप्लाइखौ माबोरै खालामो फारि फारि दिन्थिलांगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। दायो फै जोङो गोबाव खालामालासिनो भिडिअखौ जागायनोसै। गिबियाव जोङो क्रम ब्राउजारखौ ओपन खालामनानै लादो। बिनि उनाव लिरदो बेयाव आसाम पुलिस बिदि लिरनानै सार्च खालामदो। बिनि उनाव नैबे गोजौआव फार्स्टआव आसाम पुलिस लिरनाय दङ, जों बेयाव थुनानै होदो। बेयाव थुनाय लोगो लोगोनो मोननै लिंकनि अपसन होदों। मोनसेया जाबाय एडमिट कार्ड डाउनलड खालामनाय, मोनसेया जाबाय अनलाइन एप्लिकेसन पर्टेलनि। जोङो दा अनलाइन खालामगोन नालाय बिनि अनलाइन एप्लिकेसन पर्टेलाव थुनानै होदो। बिनि उनाव नै मोनब्रै स्टेपजोंसो एप्लाइआ कमप्लिट जागोन। फार्स्टआव रेजिस्ट्रेसन खालामग्रोनांगोन, बिनि उनाव लगइन खालामनांगोन, बिनि उनाव एप्लाइ खालामनांगोन, बिनि उनाव डाउनलड खालामनो हागोन रिसिप्टखौ। दायो जों एप्लाइ खालामनो थाखाय अनलाइन एप्लाइआव थुदो। बेयाव मोननै अपसन होदों। फार्स्टआव होदों जुदि रेजिस्ट्रेसन खालामाखैब्ला बेयाव रेजिस्टार नावआव थांनानै रेजिस्ट्रेसन खालामग्रोनानै लागोन। जुदि रेजिस्ट्रेसन खालामखांबायबा बे लगइनआव थुनानै होबानो जाबाय। मोननै मोनथाम रेजिस्ट्रेसन खालामनो हानाय नङा। बे मोनसे आसाम पुलिसनि पर्टेलाव रेजिस्ट्रेसन खालामनायानो जागोन। जुदि रेजिस्ट्रेसन खालामखाबायब्ला लगइनआवल' थुदो। लगइनआव थुनाय लोगो लोगोनो दायो बेयाव फैबाय रिक्वायरमेन्ट आइडि, मबाइल नाम्बार, बिनि उनाव डेट अफ बार्थखौ होदो इयाव, बिनि उनाव लगइनआव थुनानै होदो। लगइन खालामनाय लोगो लोगो दायो बेबायदि फैबाय। बेयाव माखासे गुबुन गुबुन पस्टनि अनलाइन एप्लाइ सोलिनायनि लिंक होनानै होनाय दं। जुदि मेट्रिक पास आरो हायार सेकेन्डारि पासल'बा नैबे एसआइनिखौ एप्लाइ खालामनो हानाय नङा। एसआइनिखौ एप्लाइ खालामनो थाखाय बिए पास जानांगौ। दायो कमान्ड' बेटालियननिखौ अनलाइन एप्लाइ खालामनो थाखाय नैबे 3 नाम्बाराव होनायखौ नैबे एप्लाइआव थुनानै होदो। एप्लाइआव थुनानै होनाय लोगो लोगो फार्स्ट स्टेपआव माखासे डकुमेन्टसफोर बिदों। बेयाव होनदों डु इउ हेभ डिप्ल'मा इन नार्सिं, नार्सनि डिप्ल'मा लानाय दं नामा बेयाव सोंदों। जुदि दङबा येसआव होदो, बेयाव चुजआव होदो, दङबा येसआव होदो। बिनि उनाव सार्टिफिकेटखौ आपल'ड खालामनानै होदो। जुदि गैयाब्ला न'आव होदो, जेबो नङा बेखौ गैयाब्लाबो। सेकेन्ड नाम्बाराव होनदों मानिबा स्पर्ट्सनि सार्टिफिकेट दं नामा होनदों, दङब्ला येसआव होदो। बेखौ बेबायदिनो आपल'ड खालामनानै बेयाव नैबे भिउआव होबा नायफिननो हागोन। बिनि उनाव 3 नाम्बाराव एनसिसिनि सार्टिफिकेट दं नामा होनना बुंदों, दङब्ला येसआव होदो, गैयाब्ला न'आव हो, जेबो नङा। दङब्ला येसआव होनानै आपल'ड खालामबानो जाबाय। बिनि उनाव 4 नाम्बाराव गुरखा कमिउनिटिनि नामा होनना सोंदों, जुदि नंगौबा येस होदो, नङाब्ला न' होदो। बे डकुमेन्टसफोरा गैयाब्लाबो जेबो नङा। दायो बिनि उनाव सेकेन्ड स्टेपआव पस्ट सेलेक्सन, मोनसेल'सो पस्ट दंखायो नालाय बेयाव, बे मोनसेयाव टिक खालामनानै होदो। बिनि उनाव सेभ एन्ड प्रसिडआव थुनानै होदो। सेभ एन्ड प्रसिडआव थुनायनि उनाव पस्ट रेफारेन्सआव मोनसेल'खा नालाय बेयाव मोनसेखौल' सेलेक्ट खालामनानै होदो, कनस्टेबल आर्मब्रान्चखौ। बिनि उनाव सेभ एन्ड प्रसिडआव थुनानै होदो। दायो स्टेप 4आव दङ माखासे डकुमेन्टस आपल'ड खालामनांगोन। बेयाव फार्स्टआव बुंदों कास्ट सार्टिफिकेट बिदों, बियो 300 केबिनि खम जानांगोन, जेपिजि फरमेटआव जानांगोन। आपल'ड खालामनो थाखाय नैबे चेन्जआव थुनानै होनांगोन। बिनि उनाव कास्ट सार्टिफिकेटखौ सेलेक्ट खालामनानै अपेनआव थुनानै होदो। बिनि उनाव आपल'डआव थुनानै होदो। आपल'ड जाखांनायनि उनाव नैबे भिउसआव थुनानै होफिन, जाहाथे डकुमेन्टसा गोरोन्थि जायै बायदि बेखौ नायफिनबानो जाबाय गासैखौबो आपल'ड खालामखांनायनि उनाव। बेयाव एज प्रुफआव एडमिट कार्डखौ होनानै हो, जेपिइजि आरो पिएनजि फरमेटआव 300 केबिनि खम एमबि खालामनानै। बेनि उनाव बेबायदिनो कास्ट सार्टिफिकेटखौ जेरै आपल'ड खालामदों बेबायदिनो खालामबानो जाबाय। बिनि उनाव एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज सार्टिफिकेट बिदों बेयाव, बेबो जेपिइजि फरमेटनिनो 300 केबिनि खम जानांगोन, बेखौ बेबायदि आपल'ड खालामबानो जाबाय। बिनि उनाव फट' बिदों, फट'आ 450 केबिनि खम जानांगोन, जेपिइजि पिएनजि फरमेटआव। बिनि गोजौआ 4.5 सेन्टिमिटार आरो गोलावआ 3.5 सेन्टिमिटार जानांगोन। बेकग्राउन्डखौ गुफुर कालारनि जानांगोन। बिनि उनाव सिगनेचाराबो 100 केबिनि जेपिइजि पिएनजि फरमेटआव, बेखौबो बेबायदि खालामबानो जाबाय। दायो जों पिआरसिनि अपसना गैला, नै पिआरसिखौ नांलायला। पिआरसि गैयाबाबो अनलाइन एप्लाइखौ खालामनो हाबाय। बिनि उनाव पार्सनेल इनफरमेसनाव माखासे गासिबो फैखाजोबनाय, बेखौ फरायलायाबाबो जागोन। जुदि आसाम पुलिस एबिइउबि कनस्टेबलखौ एप्लाइ खालामदोंबा बे गासिबो थाखाजोबगोन बेनो। जुदि माबाफोर गोरोन्थि दङब्ला बेखौ सोलायफिननो हागोन बेयाव। जुदि गोरोन्थि गैयाब्ला बेखौनो होदो, गासैखौबो नायखांफिननानै। बिनि उनाव सेभ एन्ड प्रसिडआव थुनानै होदो। सेभ एन्ड प्रसिडआव थुनाय लोगो लोगोनो एकाडेमिक डिटेल्सआव माखासे क्लास 10नि आरो क्लास 12नि डिटेल्स बिदों। जुदि एबिइउबि कनस्टेबल एप्लाइ खालामनायाव बेखौ होखानाय दङब्ला बे बिदिनो थागोन। जुदि एप्लाइ खालामाखैब्ला बेखौ फरायनानै होबानो जाबाय। फार्स्टआव मेट्रिकनि बर्डनि नामखौ होनांगोन, बिनि उनाव माब्ला पास जानाय, बिनि उनाव पार्सेन्टेज, बेयाव डकुमेन्टसखौ आपल'ड खालामबानो जाबाय मार्कखौ, क्लास 10निखौ। बिनि उनाव नायफिननो हागोन। जुदि एप्लाइ खालामखांनायब्ला एबिइउबि कनस्टेबलनिखौ बेयाव सेभ एन्ड प्रसिडआवल' थुनानै होब्लानो जागोन। सेभ एन्ड प्रसिडआव थुखांनायनि उनाव खेबसे नायफामफिनदो माबाफोर गोरोन्थि जादों नामा। जुदि गोरोन्थि जायाखैब्ला नैबे कनफार्मआव थुनानै होदो। कनफार्मआव थुनायनि उनाव नैबे येसआव थुनानै होदो आरो एक्न'लेजमेन्टखौ डाउनलड खालामनो थाखाय नैबे डाउनलड एक्न'लेजमेन्ट फर्मआव थुनानै होदो। अब्लानो रिसिप्टआ डाउनलड जायो। जुदि नोंथांमोना आंनि भिडिअआव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो, जाहाथे आं गोदान अपडेट भिडिअखौ मोनबाय थानो हायो।